आंनि जइन जानायनि उद्देस'आनो बेनो, बिथांखौनो मोजां मोननानै बिथांनि आदर्स'खौ नुहुरनानै आं फैनाय जादों। जेन' बिथाङा देरहानानै गासैबो रायजोनि थाखाय मोजां मावलाङो बेनि थाखाय। आरो आंहा रावनियाव सायावबो गाज्रि साननाय गैया। आं BPF पार्टियाव दङमोन, बसगाव प्राइमारिनि व'मेन्सनि प्रेसिडेन्ट जानानै। आरो आंहा गोबां समस्या दङ सिङाव। बे समस्याफोरनि थाखायबो आङो बिथांनिफ्राय जेन' देरहाब्ला जे हेल्प खालामगोन, बेनि थाखाय बिथांखौनो मोजां मोननानै आं सापर्ट होनो फैनाय जाबाय बे। जइन जाखांनायनि उनाव नोंथांनि प्लेनिं एन्ड पलिसिया माबाफोर थागोन नामा आइजो माहारिनि सायाव? प्लेन पलिसियाथ' स्कप मोनोबा नोंथांमोननिफ्राय मावलांनो हागोन, हेफाजाब मोनोबा। आरो जायफ्रा आंजों दङमोन, बिथांमोनाबो आंखौ नुनायनि उनाव मोजां मोननानै फैनो हागौ बिसोरबो बिथांजों सापर्ट होनो थाखाय। नोंथांजों साबेसेसो मेम्बार्स दं बायदि फैगोना? दा आरो दा फैनाया बेसेबांसो सापर्टआव दङ? 10 जनसोआथ' दा सापर्टआव दङ बिथांमोनहा। आरो बेनि उनाव आंखौ नुनायनि उनाव फैबावनो हागौ, बेखिनियानो। नोंथां फैनायनि थाखाय बिपिएफआ बेसेबांसो खहा जानो हागौ? खहा जानायखौथ' आं बुंजोबनो हाला बेसेबां खहा जागोन। बे सिंनि बाथ्रा, सिंनिखौथ' आं बुंजोबनो हाला। खहाखौथ' जागोनखौ नुहुरगासिनो, बेनि थाखायनो आं फैनाय जाबाय। जोबनायाव माबाफोर बुंनो सानो सराइबिल समस्थिनि थाखाय? सराइबिल समस्थिनि थाखायथ' आं जेबो बुंनो थाङा। बिथांमोननि मावनाया बिथांमोननि, खिन्थु आंनि मावनांगौआव आङो लामाखौ नुहुरबाय। बबेजोंथिंजों थांब्ला मोजां जागोन, बे लामाखौ नुहुरनानैसो आं दिनै नोंथांमोनजों फैनाय जाबाय, बेखिनियानो।